खुलुमबाय लोगोफोर संग्राय गादों किचेनाव नोंथांमोन आंनि बुगाले हास्लानानै किचेनाव बाहायनानै किचेनाव साबस्क्राइब बानायनानै लाइक ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो सोरबा सोरबा लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आंहा हाथाइसिम माबा खर' फैयो लोगोफोर ओमफ्राय आंथ' मैयानि मा होनोमोनलाय भिडिअआव होनखादों मामाजिनि फैसानि सम रानबावगोन गोदान नुनो मोना माला मोनो बेखौ मिन्थिला बेनि थाखायनो आङो लाहार फाहार खालामगासिनो जानाय लोंनाय साबसिन संला संलि जाला जालि जानानै एकदम फैसानि खोथा बारा लेट खालामजाया ओंखायनो आसलसो थांनांगौ होननानै दा नै ओरै आलु भाजा एवगासिनो आं ओंखायनो बिदिनो जोंहा लाफाखौ होनना दंखायो आरोखि लाफाखौ आङो माबायदि जानो मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय लाफाखौ आं बायदि मोजां मोनो खारदै एसे होनानै बारा ओंख्रि गोबाबनि बायदि हालाया खारदै एसे होबाय नाखौ होबाय बास रुबाय जाबाय आरो ओमफ्राय बेजोंनो ओरैबायदि गन्थं गोदोलायनाय बानलु खुन्थाइ लास्लायनानै बेजोंनो गन्थं गोदोलायनाय जानोसै ओमफ्राय जोंना फिसाजोखौ आलु भाजा जानो मोजां मोनो ओमफ्राय जोंना आलु भाजा एवबाय आरो आं जोंनि थाखाय ओमफ्राय मैयासो एसे मोसालायनो गोसो जालायदोंमोन आं खोनाजेननायनिखौ नालाय ओमफ्राय दिनै बारा मोसानो गोसो जायासै नोंथांमोनहा मैयानो मोनखाबाय आंनि मोसानायखौ दिनै नायनो लुबैनांला आरो ओमफ्राय जोंहा क'क्राझारनि बिदाव जालिबो फैगोन आरो फेमिलि ब्लग बिथाङाबो आरोखि जोंनि ग्रुपआव दङ जेब्ला सेल्फ हेल्प ग्रुपआव ओमफ्राय बिथांनोबो मैयानो खबर हरखाबाय आङो दिनै फैदो होननानै बिजनिनिफ्राय फैजोबदों साख्रियाव लांनो हिनजावफ्रा थाखानि माबा नालाय होफैयालासिनो थानाया ओरैनो माबाथावबासो सिगां बिनांगौबा थैखासिगोन आङो भिडिअखौ बारा नायखाया बिसोरो जोंनिखौ सत्त' मत्त' भिडिअखौ बारा नाया मालाय गिदिर एकदम माबा बेरायनाय माबा मालाय बिदि नायो जोंहा ओमफ्राय आबां जाबांखौ नायो जोंहा लोगोजों लोगो नायलायनांगौ होननानै जों नायो आरो ओमफ्राय आंथ' भिडिअखौ बांसिनानो नायो ओमफ्राय कमेन्टफोरखौ हरस्लाबनो हाया आरो बिदिनो आंनि खामानिखौथ' नोंथांमोना मिथिखायो बेफोर बेस्थ' थायो होननानै नोंथांमोना नायलांबाय थादों आरो मा देखायनो एसे बेस्ट थायलांनोसै आङो फारि फारि ओमफ्राय आंहा दाबो माबा मा होनोमोनलाय मनालागै लाबोनाय दाबो दोनो हायाखै मिस्टिखौ मैया फन हरदोंमोन आङो ओमफ्राय मिस्टिया सिफन दं होनदोंमोन बाङालि मानसि नालाय ओमफ्राय सिफन दं होनदोंमोन मैया ओमफ्राय दिनै फैनो बायदि मोनदों दा फन हरबा मबाइलानो फैजोबसो ओमफ्राय नै बे मनाखौ बेबायदि गारनानै दोनलाबायनांगौ बिदिबो बिराद मिथियो ओमफ्राय माबानि दिनाव बानायनाय मिथिला गाबोनफोर फैयो ना मा फैयो ओमफ्राय माइबो बावनांगौ सबाइ मारा होनांगौ सबाइ मारा होनो होननाया बे होनो मोनाखै आंना हौवाया होआखै आरो ओमफ्राय नै बिसोरबो नैबेयाव होनांगौ बेयाव थारमाने ओरै बेसिनजों खेबसे दोननो मोजां जानायनि आरो वासिं बेसिनजों ओमफ्राय बेखौ माला होनो हायो बेखौ जाया नोंनि थाखाय रेडि खालामना दोनखाबाय आरो दै थिंखिखौबा माला बहायनो हायो मायो ओमफ्राय आङो सिलिं होनायनि सिगां दै थिंखिखौ बहायनो होननानै सानदों मानो होनबा सिलिंनिख्रुइ आंहा दै थिंखिया गोनांसिन न'आवनो एसे आजादि मोनगोन नालाय बेनि थाखाय आरो आजादि माने समाव बिराद आसुर जायो आंबो एसे एनै इंलिस नायनो लुबैयो ओमफ्राय मा मोनो थाइसे थाइनै बिदि होननानै साननानै आरो हाल खदाल मावनायजों लोगोसे थाखा फैसायाबो फैनांगोन ना लोगोसे नङाबा माजों फैनानै थाखा फैसा नङाबा आजिखालि जेबोआनो जालांनो थाखा फैसाखौबो सम नागिरनांगौ नोंथांमोना खोनाबा मिथिला खाजायावनो जों माजों सोरबा लोगोफोर नायलांबाय थादों न' लालायबाय नै लोगोफोर गाइखेर सेरनांसिगौलाय आंहा डिउटिया गाइखेरा बेसे ओंखारो ओमफ्राय बिथांमोनाथ' फैगोन ना फैया गद गैया बेसिमल' फैनो होनदों फैनो मोनफैबाय नै मामाजिनि थाखा लांग्राफ्रा नै बिथांमोना फिसायानो नाजाला बिथांजोमोन हायो आंलाब 10,000 मोनसिगोन नालाय फिसाजोसो नांगौ खालामगासिनो जोंना नामा दंजोबा गैजोबा बिथांजोंबो 10,000 लांफैदों नै मेरला 10,000 लांफैग्राफ्रा नै आंना लोगोफ्रा बेसे माथा गरम 10,000 थाखायनो माला मोनगोन सिमां हामा मोनलाय लांथारबाय हारसा फानहरदो आबा मोनलानो मालाय बाटाबारि बे आबा मोनलानो सिन्था जाबाय बिस्रा আছে आरो बेलेग ग्रुप सोरजिथ' एकजन आइसे गाम्बारि আছে आरो बाटाबारिखौ जोंनिया गाम्बारि ओमफ्राय बिस्रा सोरजि ब्लग बानायसै মই लैहोर फैथारबाय दे मामाजों फैसा लांग्रा खाबले नोंहा बैसो बांद्रायनायफ्रा मोनानो दावराव आं सोंनियाबो बैसो बांद्रायबा गैलालै पेन्सन थाब मोननो लुबैयो नोंसोरो फटक साफाय जाखांबाय आंहाबो आसाहारि होनदोंलै आसाहारि
थांनोसै दा जोंहा जोंनि खामानिया जोबथ'लायबाय आरोखि मामाजिनि थाखाय एकदम फेब्रुवारि फैबाथाय एकदम हाजि नेनानै थानोसै जोङो गणेश मन्दिर खाथियावनो आरो नै लोगोफोर नै मामाजिनि 10,000नि फर्म फिलआप खालामना फैनानै रंजा जाबाय सानानै फैनानै एकदम सिदा सिदि खर' खाथियाव लायबाय आरोखि ओमफ्राय नै संग्रा खस्थ' लानानै माबा मा होनो आं दि होनदोंमोन सबाय होननानै सबाय दङ सबाय मारा होननांगोन होननानै दा सबायखौ दिनै मारा होबाय आरो बे जोंनि सिथ्लायावनो मारा होदों न'नि सिथ्लायावनो ओमफ्राय न'नि सिथ्लायाव मारा होनानै दा बै न'नि बारियाव लांबाय आरो बेयाव सालिनोसै होननानै गफं गफा बिराद दिगदार जागोन नालाय ओमफ्राय लोगोफोर आंनि सनानि देराखौ ट्रेक्टरजों ख्रेम लागायना होबाय सरकारफ्राबो नायसनबायनानै होनाय नङा बेखौ होनबा न'खौ आंनि सनानि देराखौ ख्रेम आरोखि आंनि अमा आदार रुग्रा न'मोन बियो ओमफ्य दासान्दि गोजां बोथोरजों नाजों न' सिङाव रुनायानो जाया लोगोफोर अर सायहोलां नायफावैनो नैयावनो बाहेरायावनो रुयो आरो नै थौ थौला गासिबो बेयावनो दंजोबो मा होनो अर सायनाय भाजिनो ग्रोब जायो आरो दा गोजां बोथोराव बाहेरायावनो गोलोम बोथोरबासो नांथारगौ आरो गोलोम बोथोरबा ओंखाम आं हानाय नालाय ओंखायनो नांथारगौ जायो आरो ओमफ्राय दा आं बारियाव थागासिनो नै माने ओंखाम जानो नागिरदों गांगुलिया जोंनि बिजाव जारिमिनखौ जों लोगो हमबोनो हायासै क'क्राझारनि बिजाव जारिखौ लोगो हमबोनो हायासै बिसोर एसे लेट फैदों नालाय जोंहा नेबाय थानो हायाना खामफ्लाय जानोसै नालाय दसे आइया सालिगासिनो आरो ओमफ्राय खामफ्लाय लानानै थांसै जावहोलांखानोसैबो बारा बुरजाबो नंखाया नालाय एसे खामफ्लायखौनो खावथ'नोसै आं दिनै बाजाराव मैगं फानग्रा जिरायनो मोजां जादों खामफ्लाया नोंमाया थांबाय निग्रायाव निग्राबो जादोंहाय लोगोफोरा थांनो सोलाबा निग्रायाव आंना स्वामिया थांबाय मारा होला होदि होनानै बेयाव लाबोनानै होफैबाय बारियाव आरो नै लोगोफोर जोंहा मैया हा लाबोदों आयौ नोंथांमोननि खोन्थाखोनथाय आं हाया दस ट्रेक्टर आरो जिगाब माने माइ हुंनो थाखाय आरो गसंनानै जावबानो जागोन नों जिरायलायाबाबो नों जावनो हा हा आं खादा लाबोगासिनो ओमफ्राय जायोलै ने खादा नंलायाबाबो बस्थायाव डाइरेक्ट सोखानोसै लोगोफोरनि सबाय जावगासिनो आङो बिखुनजो आइया मा होनोमोनलाय सारिनानै नाम्बार थांबाय आरो न' फोसाबनो माने सिला सिलि बिराद लेथ्रा जानानै दंना बेखौ फोसाबनो होननानै थांबाय ओमफ्राय नै सबाया नै दा बर्थमान बिसिबां जानानै दं ओमफ्राय नै दा एसे दंबावो जावनो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आरो आं अबाव खनायाव दोननानै देखायबावनो आंलाय जावनायखौलाय नैबे खनायावनो दोननानै नोंथांमोना मोननायखौल'सो नुगोन खस्थ'खौथ' नुखाया नोंथांमोना नङा आं जाथि खुरमाफ्रासो बारानो थां फांथां थारैनो लोगोफोर फिनिश जाबाय आरोखि गोसोआबो सान्थि जाबाय फिनिश जाबाय होनबाय नालाय गोसोआबो सान्थि जाबाय आरो जा खामानि दङ बेफोर खामानिखौ मावखांबा
गोसोआनो सान्थि जाखायो ना लोगोफोर मेंग्लिलायबाय आरो नै बेसेबां जाखो नोंथांमोननो खोन्थानोसै आं एसे नै लोगोफोर सबाया एसेबां खोन्थाय खै फाल्ला जागोन बेलाय आराय फाल्ला नै बारगोन फाल्लाथाम नङाबा आराय फाल्ला जागोन आरो सबाय दिस इज सबाय